खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आगरतलायाव भारतीय जनता पार्टीनि दैदेनगिरि आरो कर्मकर्ताफोरा बरायो। दिनै आगरतलायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया त्रिपुरानि आगुनि गिबि मन्थ्रि बिप्लब कुमार देबखौ लोगो हमो। डक्टर शर्माया दिनै त्रिपुरानि गिबि मन्थ्रि डक्टर मानिक साहाखौबो लोगो हमो। डक्टर साहाया बिथांखौ बरायो।